jora belaini importance jotonu saiman ke jorano naiwini jini tiprasa bising beseng custom rules ro khailaibu जों मानेवै ना जों ओ रुल्स न जिनि जों सनावै न जों मानेवै बनो न जों नाहारै दुइदु लायाखै तंलाय माने जों बलाय नुगो गबाहायति केनो जिनि थानियो गोबां मानो जों कस्टम रुल्स खालायजागनि बिषयनो कायसानो तै जों एग्जांपल बायकेनो बुजिवै नायलायनाय जरा ओ जे जों जरावो जों जे रुल्स नावो o rules after jugo belaine kaham na ung pia jora slaija gi thangma baine u rules no besung upgrade khaini nangai thanga ke bohaino naiwi ne sung kaisa tabo bujiwi nalene jini brei ro no toibe brei ro khaine bosoro masewa jepakeno waisa periods ung bo natural bo prakriti bo orjagane bu phangro slaija ma haine bo natural bo is nai ke bo haine tei ngoi tongmona जों बोरैनो कम देंसने हायके सावै तमा खाइरो लाइजों कुसुं रो बाहाय समय पिरियड समय रो कनो कुसुं रो हुइ रो लाइबो मारो या हुइ रो लाइबो मारो या न जों क्वेश्चन सोङै नाय खांकेनो साकसाव क्वेश्चन सोङै नायके तानि बाङै बर मारो या क्वेश्चन सोङै नाय हांकेनो जेनि थानिवो ऑटोमेटिक वन सम फाइव थाङो आगे नि जराओ तिनि हायकेनो स्टे फ्री रोगनि गरै हानि बाङैनि बरक तमा ओं सिदा पिता सामा नुमा गाना रोगो सिदा पिता कसा किति बुजिना हाना के बहायनि बाङैनो सामा नुमा बा हासालै तंदि नै जों नुमानि जागा तै नुमानि जागा बा हासालै तंदि सामानि जागा मामे सुमानि जागा माइते मुइतेनि गाना हासालै तंदि नै नों अर तंदि ननो खुरो फायनाय नै जों अमा हाय सिदा पिता उमानि बाङैनो जों आगेवो मारोया नै जों अमा हायके rules खालायबो गेबोनो जों आफ्रोनि जरावो बेलायनो गाहाम अमो पिया जरा एबाक्सनो तले केनो जरा स्लाइजा थमाबाय दुनिया स्लाइजा तमबाय दुनिया डेभलप गय तमनि बाय टेक्नोलॉजी रा आगो तमबाय तिनि हायो केनो गोबां मानो बनो सेफ्टी नि बाङैनो गोबां मानो नुखाना स्टेप फ्री गोबां मानो फाइले हा के बहाय जरावोनो तिनि केनो अमा हाय जे आगेव जे प्रॉब्लम माने ओ प्रॉब्लम तिनि केनो गरीखानम बेलायनो सेफ ngै थांहा के तिने हाय सेफ हाय जराव फानो जों ओ जे आगेव जे रुल्स नावै फाइलेबो तिनि कहानि बाङै पिया तिनि ओ रुल्स आसक जों बनो फॉलो खाय फानो कोनोनिया पिया जों मा ngै दं जों ब्लाइंडलि के जों फॉलो खाय दं तिनि बो जों नगो कुसुं रहे बहाय जों नेचुरल मानो सासि बनो कम खायमा बोरै रनो कम खायमा हाय किस नुक जागै दंसु कुसुं रखफो हायफो सफो इरायफो ओङै दं अमाय पद्रे पदनुगै दं जावाने नङानि प्रब्लेम ब्लाइने बास जागंसने बेलायनो कुसुरं हसना हरं के बेलायनो बोहैराव बाया थै बागलाय फानो थुइ दं बिसिना बाय समय फानो अमाय र नंलाय दं के ओ मानै रनो न जों वान सगैनो जरा एबाक्सनो जों बनो आपग्रेड खायने नांगो थुं पारेनो जों आपग्रेड खायने नांगो ता नोंखो नों भिडिअ नायै दंमोन ता फेसबुक यूट्यूब फेसबुक सिं नायै दंमोन बो फानोसे आपडेट मा खायो आपडेट खायखांखनो तेबसि बनो फिसास हावै थाङो हायमोन जिनि रुल्स न बसं जिनि कस्टम रुल्स न बसं आपग्रेड मा खायनाय सो आं तमा कक सानि नाय नों बुसि मा हना अर कोनो आनि मटे इनखेनो अर कोनो न बबाय कुसुमफो हाय शपफो हाय किसिनि खरकसा नेसार मटाइफोनो रमान क्लाइखा बुरै दङ बहाय के माइ फायमानो बनो जों इनसाल खायमानो हायसि ओङै थांजाकसो आनि मटे इनखेनो किनिनि मटेल बाहाय ओंजा नोंबो कमेन्ट खाय सायखाना दे लाभ यू